लसलै सेन्देलखौ खाफ्लांबाय नै बिदियाव दोनरा बे गला नै हास'दो फिथाखौ हास'दो गोराखाथार नै खानाया हादो आच्छा बिएन बड' फेमिलिफोर गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायहरलायबाय आरो खुख्रि मोनामनायलायजों ओमफ्रायहाय दिनै भिडिअ गोदान लाबोलायबाय आं बेसेबा गोबावनि उनाव नोंथांमोना इन्टारेस्ट लानानै नायलांबानो जाबाय मानो होनोब्ला भिडिअखौ थाब थाब लाबोनो हायैनि रिजनानो जाबाय आं हाजिरा मावलागासिनो आरो बिनि थाखायनो भिडिअफोरखौ लाबोनो हाया थाब थाब नोंथांमोनजों शेयार खालामनो हाया हाजिरा मावनायाव बोरै भिडिअ लाबोनो नङा होमबा ओमफ्राय नै सिखा लाखाबाय दायो थांबाय थानोसै आङो जोंनि रायजोनि खामानि दं आरो दिनै मा मा मावनाय जायो नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड लानानै जोबजासिम नायबानो जाबाय स्किप खालामालासिनो सापर्ट हो बयबो अब्लासो भिडिअ लाबोबाय थानो हागोन नङाबाथ' जों हाजिरा मावनानै गोदोबाय थानांखायो नालाय भिडिअ लाबोनो समखौनो मोनै जायो आरो अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय दिनै जों मा मा मावो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय आरो आं नै माइरंबो लाखादों आरो एसे जानो आन्था औवा दानस्लागासिनो रायजोफ्रा फुरा औवा हनै जोंना खामानिया सोलिगासिनो आरो रायजोना मावस्लागासिनो मावग्राफ्रा नै रायजोफ्रा बिथिंबो दं ओमफ्राय दा औवा दानगासिनो रोगागासिनो आरो सेक बान होगोन जोङो बाव नैबे सेर हाया खुरखाजोबोना बे गोथैबारि नैबे जाहैबाय जों लागोनि गोथैबारि आरो बे खुरखाजोबनायखौ होबथानो थाखाय जों सेक बान दोनहैगोरदों रायजोआ नै मबाइल गोदानजों औवा बानगासिनो जोंना रायजोफ्रा बानखावलागासिनो नुबाय देन्जार गोजाजों नै आलादा बानसिगासिनो फाग्ला हाजिरा लाजोबदां नै आइनाना औवा बाननाया खालि आवलागेसेना वाव लाबाय आं नै मोनसे बिराद गिदिरखौ लाबायलै बियो बेयो गावबुरा सार नै जोंना बानबोगासिनो गावबुरा सारा सेंग्रा गावबुरा दैयाव गलाबायनो फैसा खनगासिनो नै आइनाया फाग्लासो लाबावबायनो ओरै फैलायाव जोंना नै आसला लिडार बियो बुबावसो बियो मानसिखौ नायबा स्पन्सार मोनदों स्पन्सार मोनदों सानदों नै दोखावगासिनो गाखोबावलै सासे गाखोबाव गाखोग्राया बिराद गिबाय नै थोर थोर जाजोबखायो फाग्लासो संस'जना गैयालै नै बेयो जोंना ओरैहाय दोगासिनो नै गुरला बाहाया ओरै होगासिनो मोजां हाबथारदों हो ख्रोब ख्रोब हो इउटुबनि फैसाजों भिडिअ बानायबानो जाग्रा नामा इउटुबनि फैसा जानो नागिरदोंलां नै नोगोद मोनखायो मोनसे भिडिअआवनो 8,000 मोनो आङो वाव लागिसे होननायसो जाबाय बे ओरैहाय दानगासिनो जोंना नोंखौ दाखेराम नुसोलायो मानसिखौ नायबा औ ओरैबो माखासे बानायगासिनो ओरै नायनो हागोन नुहुरालै केमेरायानो दाम खमनि ना आइफन नङाना दोगासिनो नै ओमफ्राय जोंहा नायग्रा भिडिअ बानायग्रा मोनदों आरो माने जोंबो मावदों दा मावगोन लासै मावगोन जोंबो खरा खरि मावबा बोरैबा जालाबायगोन ना माखौ मावदों नै बेखौ होनदों खेबसा दोनायखौ जोंबो मावगोन थ' गासिबो रायजोफ्रा जोंना बिराद मावगासिनो आरो औ ओरैजायबो मावदों नै बै नुफुराखै होनबा बिथिंजायबो मावगासिनो ओमफ्राय बिथिं थांसै आङो नायनायनि माबायदि मावदों ओरैबो दोगासिनो नोगोदनो सिङाव नै गरलाजों माबायदि खायो नायदो गेरा गरला ना मा होनो गेरा गरला नै जोंना साफैजोब्बाय नारथुमजोबबावबाय वाव आंनि आखाइनिफ्राय केलसियाम खिबाय नोंनि गना नायदो ओरैबो दङ इयै नै ओइ माखौ खाफ्लांदों होनदों नायलाय लसलै
सेन्देलखौ खाफ्लांबाय नै बिदियाव दोनरा बे गला नै हास'दो फिथाखौ हास'दो गोराखाथार नै खानाया हादो आयो हाबाय फिथाखौ बख'आबा बोरै गबावनांगौ आयनानिमोन नामा सेन्देला खाग्राया सोर नों नैलाय खाग्राया नुवाखै थारमाने नुवाखै बेबो गोसो जानानै खायाखै हास'आ बोरै गबावनांगौलै बियो सेस नों खादों नामा गावबुरा सार नोंथ' सेन्देल गोदान हरनांसिगोन नेभार बे जाथावा सेन्देल गोदान फिसानिखौ बिदियाव खाख्रबनानै गालांजोबगोनसो जों माथो एकदम बे जेबो मावाखैना ओंखायनो सेन्देलखौ खाख्रबनानै दोनजाबाय दादा बुंनाया हर सेन्देल बख'आ फिथाखौनो बख'लांबाय नै बरननाया आयौ सेन्देल फिथा बरनजोबबाय हनै नङा बै गन्थंखौ बख'नांगौलै गन्थंखौ बेखौ नायदो गेरानोसो होबाय बख'जाबनि बेखौ बख'खा मासि बख'नोसै गुनाखौ हास'जाया मालाबाबो लस जायो नाङालै फिथाखौ हास'दो 15 थाखाल' लायो गबाय नै देखौ गबाय नै गबायना आरो बोरो सेन्देल फिथा फानग्रा जादों नोङो सेन्देल फिथा सोग्रा आयना सेन्देल फिथा सोग्रा जा बेखौ आरामनो सेन्देल फिथा सोग्रा जादों माने माथो थांबाय आरो खामानिया जोबथारसै ओरैनासो हादों नायाखै गावबागाव डिपार्टमेन्ट राननाय नै बेजोंबो जांसि गारसोमनानै खाजोब्बाय ओरै खाजोब्बाय आरो ओरै दोगासिनो बाव ओमफ्राय ओरैबो दो सोमगासिनो आरो रायजोफ्रा बिराद मावथि गैयालै जों लागोना ओमफ्राय हाजोब्बाय आरो गासिबो कमप्लिट जाबाय नै ओरै नैबेखौबो हाजोब्बाय ओरैहायबो टाइटानिक दं दै बानायाव सालायग्रा ओमफ्राय नै ओरैबो सेबसा दोजोब्बाय आरो थांबाय बयबो जंगलबारि गेजेराव हाबोजोब्बायना नैबेना मासिलि जिलै दाबो हाया नै ओरै मावग्राफोरना ओरैहाय नै ओरैबो मावगासिनो रिफायरिंखौ हाया नै आयै लल होनो बिदिखौ मावदों बिथांमोनहाबो बिराद मावबाय मावथि गोजाना जों लागोना गासिबो ज' मावलायो जों लागोना गासिबो मावथि गोजा ओरैहाय खोगासिनो नै ओरैना सार गोजालै जोंना सार सानैजों ओरै रिफायरिं खालामगासिनो बिथांमोनहा सानैबो मास्टार गोजा इउटुबारा बिदि जायो नै हाबसोमनानै बिराद सारमोनहा मावसोमगासिनो मास्टार गोजासो बिसोर नायनानै ला बिराद बिसिनानो थौसिन दैया रिफायरिं खालामनायाव गोलैदोंमोन आरो बिस्रा थौसिनाव बिराद खस्थ' मोनबाय आरो बिसोर थान्दासो जादोंना औ ओरैबो हाबाय नै सान्दुंबा बिराद दुमसिगासिनो नै वेदारखौ गोजौआव नायबा मोनथिखायो माबायदि सान्दुं गोसा बिराद गय गायजोबगोन जों